bang, maten deh. Aku cerita cinta upai giang. An satu henang gena, aku protect kalam nang gena, ang di nam gue pangkas ni biji. Biasa yang untara mereka hatu kuat jauh robot. Mansiki, gaya senaya sana aku, ang natu bus stage gue nukur tong family dong aku. Dari saya kami us stage gue nukur tong aku, tapi jika sih henane boy bungu ba. Ang ini seru henang gena. खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय दा नोंथांमोना नुखादों सोनिया कुइनजों आरो सोनिया कुइननि गावनि सिस्टारजों एसे बेले बेजे जादों आरोना दा जों मा बुंनो नोंथांमोना क्लिपखौ नायग्रोना लाबानो जाबाय सोनिया कुइना बुङो मोनसे खोथा बिनि सिस्टारा बुङो मोनसे खोथा सोरखौ फोथायनो जोंथ' रावखौबो फोथायनो हाला बैफोरबायदि आरोना दा ओरैबायदि सोनिया कुइननि सिस्टारा दुखुजों फोरमायदों उमुक थुमुक होननानै ओमफ्राय बे गावनि सिस्टाराबो बेखौ दुखुजों फोरमायदों आंखौ ओरैबायदि आलासिलाय खालामदों गुमैया ओरै खालामदों ओरै माबादों दा जों नायग्रोना लानोसै सोरनि गोरोन्थि सोर फार्स्टआवनो नोंथांमोना नायग्रोना ला जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दिनैनि भिडिअ बेनो आपडेट जागोन भिडिअखौ फुल जोबजासे नायदो जोबजासे नायबा बुजिनाय नङा बेनिखायनो आं बुंदों भिडिअखौ जोबजासे नाय भिडिअखौ लाइक खालामना हो शेयार खालामना हो बहानिफ्राय नोंथांमोना बहा डिस्ट्रिक्टनिफ्राय नायो कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय दे जों एसे क्लिपखौ नायग्रोना लानि फैलाय दे bang, maten deh. Aku cerita cinta upai giang. An satu henang gena, aku protect kalam nang gena, ang di nam gue pangkas ni biji. Biasa yang untara mereka hatu kuat jauh robot. Mansiki, gaya senaya sana aku, ang natu bus stage gue nukur tong family dong aku. Dari saya kami us stage gue nukur tong aku, tapi jika sih henane boy bungu ba. Ang ini seru henang gena. Aku keba biar mama mencet. Gazri mau pelangdeng babi dan ini hendeng bang. Ang kutu mau ibu hendang lah cerita dan seneng mungkin tuang upai giau ang hendang bayar na. Bintik. Welcome back to my channel. So लोगोफोर आङो एन्सार होफिननो गोसो गैयामोन आरो आङो भिडिअ लाबोनोबो गोसो गैयामोन मानो होनबा बे आंनि फेमिलि मेटार आंनि आंगोनि मानसि आं बिराद अनो दा अननायखौनो बुजियाबा अननायनि थाखायनो आङो सिरि दङ आङो आंनि फेमिलिखौ गाज्रियाव दोननो बायो आरोना मानसिफ्रा बायदिसिना ओरैबाबो गाज्रि होनखायो ओरैबाबो बक्सखायो मा जाम्बि जालाबायखो बियो गोदाव सोराव आं खिथानोसै उफाय गैया खिथानांगौ जागोन ना उफाय गैखाया आङो सिरि थानो होननानै सिरि थादोंमोन मानो होनबा गावखौनो बदनाम खालामनानैसो लानाय जायोना गावनि आंगोनि मानसिखौनो बदनाम खालामनानैसो लानाय जायोना दा एज्रांग्रोबायना मा खालामबावनो उफाय गैयैयाव एन्सारथ' होनांगोन ना उफाय गैयाना आं मा खालामनो उफाय गैया दा आंहा नै ओरैनो जेबो खालामाखैबाबो जेबो आङो बिदि बुङाखैबाबो जेबो आङो मिस्टेकखौनो मावाखै आं बिदि ट्रिटखौनो खालामफेरा आङो ओरैनो मानो ब्लेम मोननो जेबोखौनो खालामफेरा आं ओरैबायदि मानसि आं एसेबां मानसि अनो आं बयखौबो अनो आङो आंनि गोसोआ एफा बिदि गाज्रि नङा आं जे गावनि असे बिनानावखौ बिदि ट्रिट खालामनो होनांगौबा बहुद खोथा दङ आं बहननोनो गोसोबो गैया आरो बहनबा बिराद गाज्रिसो जागोन आरो लोंनानै जानानै मानो मोनानि 11 साराय 11 बिदि भिडिअ हगारनाङा ना एक्चुअली आङो खिथानोसै आरो मा जायामोन थारमानि जोंनि बिमानि पेन्सन हाबो आरोना आङो जेब्ला मामि बाबा थैदों आङो खस्थ' मस्थ'यै आङो हारसिं रावनिबो जोंना फेमिलि सापर्ट गैया जों बिब' बिनानावल' सानैल'खा बिमायाबो होनलांखानाय बिब' बिनानाव मिलायनानै था फियनाखौ मोजाङै नाय माने आं बे टाइमाव सिंगल मादार जाखाबायमोन होमबा आङो जेबो फेमिलि सापर्ट गैया आं हारसिं सान्दुं अखा बार आङो हारसिं गथ'खौ न'आव दोननानै बिनानावजों दोननानै आङो हारसिं हिन्जाव मानसि फाग्लि बायदि थाबायनांदों आं फैसा गैयैयाव आङो सोरनिफ्रायबा फैसा दाहार लानानै आङो फैसा नागिरनानैबाबो आङो खुनुरुखुम मावनानै आङो साक्सेस खालामदों आरोना जों बिब' बिनानाव माने आंबो एसेबां आर्न खालामा ना सम सम आर्न जायो सम सम आर्न जाया मानसिना जिबना जेब्लायबो सेम जायाना स' मा होनबावनो आं बिराद खस्थ'यै आङो जुजिबोदों आरोना जुजिनानै आं अफिसनि खामानिखौ साक्सेस खालामदों
आङो बिब' बिनानाव सानैल'खा आंथ' आंनि फिउचारखौ सानाखैमोन कि आं हासबेन्ड लाफिनगोन होननानै आंथ' बिदि सानाखैमोन बिब' बिनानाव सानैल'खासै जेरैखि जा आङो कमप्लिट खालामगोन होननानै जोंहा पेन्सनखौ मोनथारनांगौ होननानै आं अफिसनि खामानिखौ थाबायदों आरो बहुत बोसोर नांदों खेनसेनो डाइरेक्ट जायाना बेबायदि थाबायनाय बुस्थुआबो आं खस्थ' मस्थ' आं हिन्जाव मानसिबाबो आं माबादों आरो थाबायदों आरो बिदियावबो न' अबजेक्सन फैयो मायो जों सानैजों बुंखालायनाय आरो ना खावसे खावसे खालामगोन होननानै ओमफ्राय बिदिथ' जेबो नङा दे आं मोनसे ट्रास्ट दंमोन आंखौ बयबो होनदोंमोन जयेन्ट एकाउन्ट खुलिनानै ला नोंनावबो हाबगोन बेनावबो हाबगोन बेथ' फेमिलि पेन्सनसो नोंनावबो हाबगोन बिमानि फैसासो नोंबो मोनजानांगौ बेबो मोनजानांगौ सनिया नोंबो जेबो मावा स' नोंसोर सानैबो जयेन्ट एकाउन्ट खुलिनानै ला होननानै बुंदोंमोन आरो फोरोंदोंमोन गिदिर मानसिफ्रा स' आङो रावखौबो खोनासङालासिनो मोनसे ट्रास्ट होननाय थायोना मोनसे गोसोआव गावनि बिनानाव आंगोनि मानसि ट्रास्ट होननाय थायोना होमबा आङो ट्रास्टनि थाखायनो आं जयेन्ट एकाउन्टखौबो खुलियाखै जेबो नङा आंनि बिनानावा आंनाव होखागोन होननानै ट्रास्ट मोनसे थायो आरोना आङो इसिबां लुगैयाबो नांगौ टाइमाव आं गैया टाइमावबाल' आं नांगौ टाइमबाल' आङो बिनानै लायो आरोना खावसे नालाय आं खमसिनखौनो लायो स' दा खोथाया गावथ' न'आव थाखाया आगोलहायबो गावनि एक्स जे गोमालांबाय जिउ गोमालांबाय बेजोंथ' गाव लिभिं रिलेशनशिपआव थानाय बायदि खामोन बयबो जे मिन्थियो जे नुयो मिन्थिखायो जानो हागौ बेजोंनो थायोमोन आं हारसिं थायोमोन न'आव बिमा फिसा थायोमोन जोंना रावबो गैयामोन जों बिमा फिसा सानैल' थायोमोन गाव बेखौ लानानै फैयोमोन ओमफ्राय बेजों गाव लिभिंआव गुवाहाटियावबो थाहैखादों आरो होमबा आं हारसिंखासोमोन उनावहाय मारै फिउचाराव आङो आंनि हासबेन्डखौ लोगो मोनखो ओमफ्राय बिनि उनावथ' गावबोथ' थाखाया न'आव आंबोथ' हारसिं मारै भगबाना आंनो बेखौ हरखो हाबा जाबाय बिदि जेबो प्रब्लेम गैया मानसिनि फेमिलि माबायाव मेरेज लाइफआव एसेबाबो प्रब्लेम जाखायो बयनाबो प्रब्लेम जाखायो दावराव दावसिया जों बेखौ सल्भ खालामनानै लायो गावहा मा नुखो मालानिफ्राय आङो दरजा मारिनानै थाखो माखो आं हारसिं थानायखाय अभियासलि आं मारि गावसोरो 2टा 3टासिम गावसोर नांलायो मालाबा बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड जौ लोंनानै बाहेरायाव खारलाबायो सम आं हारसिंबा थाला मारिनानै थानांगौ जायो आं हारसिं थानाय उनावहायबाबा गावसोर न'आव थाया मालाबा बाहेरायाव खारलांलाबायो नांलायलाबायो मोनागुनाथ' आङो दरजाखौ खुलिनानै दोननो हायाना सम जायो सम जाया ओंखायनो आं बुङो आरोना जायोबा ओंखाम ओंख्रिखौ लानानै रुमाव दोनहैनानै लाखा होनना बुङो आं दाबो बुङो आं बे एखेखौनो बुङो आङो एसेबां बिदि नङा गोदोबो जेब्ला जोङो फैसाखौनो मोनाखैमोन गावनि एक्सजों फैयोमोन थायोमोन आं फिसिबोदों हायाबाबो आङो थाइसे थाइनैबाबो आङो फिसिबोदों आंनि बिनानावखौ फिसिदों बिनि बयफ्रेन्डखौबो फिसिदों आङो जेबोखौनो बुंनो हाया बुजायबाबो बिदि लाबोनाङा मानाङा होननानै सिख्ला मानसि होननानै बुजायबाबो लाया नांलायनाङा बुलायनाङा दे गोसोथोबाय जे जाबाय सिरियास रिलेशनशिपआव थाबाय दे देनांफोर हाबाथ' जाखागोन दे नांलायनाङा बुलायनाङा होनबाबो लाया सानफ्रामबो गथ' मानसि हेल्थआबो बारा मोजां नङा बे टाइमाव बेना खोथा बाथ्राखौ बुजायबाबो लाया आं जेबो हाया आं बुजायबाबो आं जेबोखौनो हाया आङो जेबो माने आङो बिब'बाबो बिब' नङै बायदिसो बिनि थाखाय एफा अनो आङो जेसेबां बाहेरायाव दावराव जायो बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड मालाबा सोरजोंबा माबा बुलायनाय सोरजोंबा माबा दावराव दावसि जानाय गेजेर लामायाव माबा मोनसे जानाय जेब्लायबो आं हेल्प खालामो माबा मोनसे प्रब्लेम जायोबा आं जेब्लायबो हेल्प खालामो आंखौ खालि इउज खालामो आरोना हेल्प नांगौबाल' आब' माबा मोनसे जायोबाल' आब' दा नांला नालाय आब' नंला आरोना नाङाबाथ' नांखाया बे गोदोनि टाइमावबो नाङाबाथाय नांखाया न'आवबो थाखायामोन बियो रेन्टआवसो थाहैखायोमोन सम फैयोमोन ओमफ्राय जेब्ला गौतमा बिनि एक्सआ जिउ गोमालांदों होमबा बियो हारसिं थानो बायोमोन होमबा आङो आंनि रुम भारानि फिसाजोखौ बिनानावजों उन्दुफानो थिनोमोन आरोना गियो नालाय सुखुवा नालाय ओमफ्राय गावबो टेनसनजों लोङो जायो लोगोफोर फैयो गोबायो मायो रुम सिङाव ओंखायनो बिसोरबो फिसाजोखौ फुथुला ओंखायनो हारसिं दुखु जाबाय थानायखाय डिप्रेसनाव थांनायखाय आं होनदों आन्टि मोनाव दसे थाहैथ'दो आंनाबोथ' बे टाइमाव अलरेडि मेरेज जाखाबाय आंबोथ' टाइम होबाय थानो हाया गथ'बो दं आंथ' टाइम होबाय थानो हायाना स' आं होनदों आन्टि मोनाव दसे गोसोआ हालखा जानायसिम दसे थाहैथ'दो आगै होननानै आं बुंदों आरो थाहैदों बियो थाहैनानै उनावहाय मा जाखो माला नैबे गावनि निउ बयफ्रेन्डखौ लोगो मोनखो दा बेजोंनो दंहैयो बियो बेजोंनो थायो आंथ' जेबो होननो हाखाया बुजायबाबो लाखाया
ओमफ्राय बोरैबा बोरैबि पेन्सनाबो जाबाय थाबाय बेथ' जेबो खामानि मावखायाखै न' अबजेक्सन होनाय टाइमावल' सिगनेचार होनो फैदों आं जेब्ला न' अबजेक्सन सिगनेचार होदों गावबोथ' सिगनेचार होनांगौ जायोना जेब्ला सिगनेचार नांगौ जायो होमबा फैदों जों सानैबो माबालायखानाय राननानै लागोन होननानै एसेबाबो दे जेबो नङा दे राननानै लागोन आं खालि मैया आंनाव बारा फैसा गैया नालाय आङो फियनायाबो दा स्कुल हाबफिनबाय नालाय आङो खालि मैया फैसाया हाबबायबा हरदो आं बिहरलायनाङा बेखौथ' आं बिहरलायनाङा ना हाबबानो एसेबाबो हरबानो जायो नांगौबा बांसिनखौनो लाना जेबो नङा एसेबाबो फियनानि थाखाय स्कुलाव रिक्सा भारा मा भारा बिराद थांगासिनो खरसा आंनाव फैसा बारा गैथ'वा होननानै आं बिहरदोंसो आरो फुङावनो हरदों एराउन्ड 11:45 आं मेसेज हरदों आंनाव दंजोबो आङो गासिबो दंजोबो आं स्क्रिनशट देखायनो हाजोबो ओमफ्राय बियो मा जाखो मोनानि 11:00सोआव मेसेज हरफिनबाय आरो ना लाजियासै नोङो बिनानावनिफ्राय डिपेन्ड खालामो बिनानावनि फैसाखौ जानो लुगैयो नोङो फिसायखौ बुंनो हाया नामा मानो हाया नामा होननानै आंखौ रागा जोंहरबाय ओमफ्राय आंखौ बिराद गाज्रि अनपर गावार माबा माबि होनदों आरो ना बाव सानैजों एसे मेसेजाव माबालायनाय जादों आंबो गावखौ होनफिनदों आरो ना नोंलाय बेसेबांथ' फरायनाय मानाय होननानै आंबो माने बिब' बिनानाव बे जोंनि पार्सनेल मेटार जों नांलायलायदों आरो ना मा जाखो बियो गोदाव सोरावनो हारसिंनो आंथ' जेबो मिथिया आंथ' जेबो सिरियासलि लायाखै बिब' बिनानाव नांलायनाय होननानै आं जेबो बिदि सिरियासलि लायाखै दे नाङाबा होआबा होआ हराबा हरा होनबानो जायोना बेखौथ' एफा बिदि गिदिर इस्यु खालामनाङा नों फैसाखौ हरनो गोसो गैयाबा हरनाङा ओमफ्राय आं मोनसे खोथाल' होनदों नोंथ' दा बयफ्रेन्डजों थाहैबाय नोंनि बयफ्रेन्डखौबोथ' माबा मोनसे मावहोनो हायो नोङो ओरैनो मानो फिसिगासिनो आरो मोनसे प्लास डकुमेन्टस नायनो बियो आं हौवानि डकुमेन्टसखौबो देखायनो हाया डकुमेन्टस आंथ' गियोसो दा डकुमेन्टस गैयि मानसिजों मारै थानो हागासिनो बे मानसिया ओमफ्राय मालाबा दैमारि होनो मालाबा सुवारगेयारि होनो नामखौनो अभियासलि आं उफाय गैया दिनै खिथानांगौ जाबाय मानोखि आङो एसेबां बिदि आंखौ सिरि थानो थिनदोंमोन बयबो आं सिरि थादोंमोन बुजिनानै साननानै हनानै दा नै ब्लेमा आंनावसो फैगासिनो आंहासो आं ससियेल मिडियानि सासे मानसि आंनाव ओरैबायदि गाज्रि कमेन्टस फैगासिनो बिनानावखौ गोदाव सोराव खालामदों मादों होननानै आं गोदाव सोराव खालामाखै बे गावनि इच्छाजोंनो गावनि बयफ्रेन्डजोंनो बियो लिभिंआव थायो बे गावनि गोसोजोंनो गुवाहाटियाव थाहैदों आङो बेखौ बेयावबो एडमिसन खालामना होखादोंमोन पार्लाराव बियो पार्लाराव नेल्सनिबो कर्स लाखादोंमोन आं बेखौ न'आवनो थानो थिनखादोंमोन गावसोर थायाखै न'आव थानो सुखुवा होननानै गावनि बयफ्रेन्डजों बियो गुवाहाटियाव थाहैदों आं बेखौ जिबनावबो बिदि आङो मानाबो होफेरा जेबो होफेरा आङो न'आव दाथाबो होनफेरा आं बिराद अनो आं जेब्लाबो मिलायनानै थानो लुगैयो आं मिलायजानो लुगैजोबो दा बिगुमैजों सैलायलाया मानो होनबा बिगुमैया आंखौ बुङो नालाय मानो बिदि सिख्ला मानसिया जोंथ' गामिफ्राव बिदि नुफेराखै नुफेरै मानसि नालाय जों मानो बिगुमैनि सिगाङाव हौवा लानानै थाफैनांगौ होननानै रागा जोङो आरो दा बेयाव बिसोरो सैलायलाया आरो आंखौ 2-3 months ago माबादों आथिं बायदों मादों होननायाबो नंखायसो आंना आथिं बायफेराखै आथिं बायनायबा बयबो मिथिगौ आरो सोरबा कमेन्टआव होनदोंखि बायनाय नुदोंमोन बे लास्ट इयारनि आंनि बार्थडेआव आं गोग्लैनानै सिनस्रि लोरिनायसोमोन बे लास्ट इयारनि खोथासो गावनि पइन्टआनो मोजाङै खोनासंबा सोरबाफोर बुजियोबा मोजाङै खोनासंबा गावनि रायलायनायखौ मानायखौ अबेहाय सैथो अबेहाय नंखाय गाव मानसिफ्रा बुजिखागोन आरो ना मोजाङै माबायोबा बिदि थगायनाङामोन आरो ना बिब'खौ बिदि फाननो नाङामोन आरो ना एसेबां अनो आङो एसेबां बुजायो आङो बुजियाबा खोथाखौनो लायाबा आं गाबबाबो आङो सुथारनानै लाबाबो हब्रा बुंबाबो आङो बुथारनानै लाबाबो बे आंनि खोथाखौ थैनोबो बुजिनाय नङा आंनि अननायखौ सिनायनाय नङा बेयो जेब्लायबो नेगेटिभल' सानो आं मिथिया मारै मानसिफ्रा बिदिबो थायो आरोना एफा बिदि फैसा थाखानि खेथ्रआव बिदि जायो आरोना आंथ' गोदोनिफ्रायनो जेब्ला पेनसन जायाखै बे टाइमनिफ्रायनो आं जेरै सोलिगासिनो दासिमबो आङो सोलिगासिनो आंनोथ' ना दिनैसिमबो आंनो हराखै फैसा हराखै दाख्लि बार्थडे टाइमाव आंनाव बारा गैयैखाय गाव हरदेरदों बार्थडे टाइमाव मोजांमोन जेब्ला दाख्लिबो बैसागुआव फैदों मोजाङै फैदों उनावहाय बैसागुनि उनाव मा जाखो बैसागुनि उनावनिफ्रायनो सुथा लागासिनो आंजों माबा हेबगासिनो आंनो होनलायलायदों मा हेबलागासिनो नोंलाय माखौ रागा जोंगासिनो नोंलाय माबा हेबलागासिनो आंजों हेबलागासिनो माखौ मा जादों हरनो गोसो गैयाबा नाङा डाइरेक्ट बुं हरनो हाया आङो नांला आंनो नांजोबगौ होननानै खिन्थु पेनसनखौ एसेल' नङा पेनसना बुरजा मोनो जोंनि मामाया गभर्नमेन्ट इमप्लयिमोन नालाय बुरजा मोनो आरो ना
दा आङो बिब' हिसाबै वेस्ट जाजानो बायो आरोना आङो बेखौ गोदाव सोराव इउज खालामजानो बायो आरोना दा इसिबां बुरजा फैसाखौ बियो बिदि गोदाव सोराव वेस्ट खालामजोबोबा ओरैनो बेखाराव गावनि गोसोसै आंथ' जेबो होननो हाला आङो माथो होननो हानो आंथ' जेबो होननो हानाय नङा गावथ' गोसोआव मा लाखो गोसोआव मा साननानै दं आं मिथिया गासिबो नेगेटिभलि सानो आङो बिदि थैनोबो खालामफेरनोबो हाया आं बिदि गोसोनि मानसि नङा आं बिनि गोसोथोनायखौबो गोदोहाय जोंनावनो थाफैयोमोन फैसा थाखा गैयाबाबो आं नायबोदों सानैखौबो नायबोदों लोमजानाय साजानायबाबो आं फैसा थाइसेबो गैयाबाबो लोमजानाय साजानायबाबो आं बिथ'नानैबाबो नायोमोन चेक माबा डक्टरनाव लाङोमोन आं बेखौ आरो पेन्सनखौबो थाबायनो हायाबाबो आङो फैसा गैयाबाबो मालायनाव दाहार बिनानै आङो थाबायदों खुनुरुखुम खस्थ' मस्थ' आं हिन्जाव मानसि आं कमप्लिट खालामदों दा फैसाया हाबबाय फैबाय दा फैसा दांदावनायखाय मानसिया एसे माबाबाय खोमा आलदा जायोना अभियासलि दा गावनि गोसोसै आरो दा मानसिफोरखौबो आङो मा होनबावनो मा बुजियो आंथ' मिथिला आं खिन्थु बिदि नङा बिदि खालामफेरा आं बिदि मानसिबो नङा एफा बिदि असैथ' खोथा नंखाय खोथाखौ बिदि माने नंखाय खोथाखौ मानो बिदि बिब'खौ बिदि फानखो बियो आं बुजिला गाव मारै दं मोजाङै थाबानो जायो आं जेब्लायबो मोजांसो लुगैयो आं गाज्रि लुगैया मोजाङै थाथों आरो आं डकुमेन्टस गैयि मानसि आङो डकुमेन्टस नुफेराखै आङो बे हौवानि आङो नामखौबो मालाबा टाइटेलखौ आलदा आलदा खिथायो आंनो आलदा खिथायो सोरनोबा आलदा खिथायो अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय लोगोफोर बेखिनिसै दिनैनि भिडिअआ जोंबो बिब' बिनानावनि गेजेराव हाबसननानै जेबो खोथा बुंनांगौ खोथा गैया गुबुननि लाइफआव हाबसननानै दा आंनि बुंनाया बेखिनिसै माबाफोर मोनसे गोरोन्थि जायोब्ला बियो सासेनावल' थाया सानैनावबो थायो नंगौ सोरबा बिमा बिफा गैया होननानै बिखौ मुगैनांगौ मुजुनांगौ थाखा फैसा गैया होननानै बिखौ नेवसिनांगौ बिदि नङा एक्सुवेलि आंनि बुंनाया बेनो गोरोन्थि साननो नाङा रावबो सोरबा गावनि बिमा बिफाया गोमोरलांबायबाबो गावनि असे बिदा फंबायबाबो बिनानावबाबो अननाया एसे आलदा आलदा जायो आं बे सलाखौ गानदों दिनै सानसे समाव आं बे सलाखौ नायनो बागोन मानो होनबा आं बेखौलाय मा गानबाय थानोलै आंनो गोदान सला मोनसे नांगौ गोदान सला मोनसे आरो नोंसोरबो नायनो बागोन बे सला गांसेखौनो गाननानै भिडिअ बानायबाय थायो गोदान गैया खोमा होननानै बेफोरबायदि सानगोन मानो होनबा मानसिया जिमान न'खरनि भागि गुस्थियानो जाथों मानो सानसे समायाव बयनिबो गोसोआ सोलायलाङो लोगोफोर खोनासंनानै ला मोजाङै आरो एसे बुजिनो नाजा आं बे बाथ्राखौ मा बुंदों सनिया कुइननिल' नङा सनिया कुइननिल' बेफोरबायदि जाथाय जाया गोबां मानसिया जायो गावनि आंगो बिमा बिफा अननाय बायदि रावबो गावनि भागि गुस्थि गावनि बंख'आनो जा गावनि बान्दा खुरमायानो जा रावबो अननाय होनो हाया गावनि बिमा बिफानि बायदि गोसो थोनायफोराबो अननाय होनो हाया दिनै बिमा बिफाया थैना थांदो सोरनिबा न'खराव नोंखौ बिमानै बिबनांफोरा लानानै थांदो बिमा बिफानि बायदि रावबो अननाय होनो हाया अनगोन साननै सानथामखौ नोंखौ अनगोन बेनि उनाव एसे पुरुना जाहैब्ला नोङो जामलाङो जेरै बुस्थुआ सला जोंनि गाननाय जोमनाया जामलाङो जों बालाङो बेथ' पुरुना जाबायलै आं गोदान बायनानै गाननांसिगोन बेफोरबायदि मोनसे सानलाङोना बेनिखायनो मानसिनि गोसोआबो दिन बाय दिन सोलायलाङो लोगोफोर न बैफोरबायदि दे बेनोसै दिनैनि भिडिअआ माबाफोर गोरोन्थि बुंफ्लांबायब्ला गाज्रि मोननो नांला कमेन्ट खालामना बुंहरदो दिनैनि भिडिअ माबोरै मोनखो नोंथांमोननि सेराव बेखौनो आपडेट लानानै फैबाय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अके नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय खानाया गोलाव जाथारबायलै गाज्रि नुथारबाय खोमा नोंथांमोना सिनै जानोसै र' साननै थाबावनि ना टाइम मोनथ'लायला दा ओंखारनाय सिनलायनो दे बाय